गिबियावनो अननाय सिबिनायखौ बावहरनानै दिनै मोननैसो खोथा नोंथांमोननि गेजेराव सावरायनो होननानै सानदों। मानोना मागो दानाबो सफैबाय, बेथिं मागोनि जानाय लोंनायनि लाहार फाहारजों लोगोसे गासैबो बर' रायजो राजाफोरखौ आंनि इउटुब चेनेलनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै गासैखौबो अनसायनाय बावहरनाय थाबाय। लोगोसे दिनैनि समाव एक सेकेन्डनि आदामोननि खोथाखौ जों जुदि सानोब्ला बिथांमोननि न'खरा माबायदि दङ, बिथांमोना माबायदि दङ, बेफोर गोबां दुखुनांथावना खोथा दिनैनि समाव। मानोना जों जायफोर खोथाफोरखौ बा जायफोर सावगारिफोरखौ जोङो दिनै नुबोदों, एकर्ड जानायनि उनावबो बिथांमोननि हालादा दिनै मानो बेफोरबायदि जालांखौ, बेनि सायाव सरकारा माबाफोर मोजां स्टेप, मोजां खोथा सानो ना साना, बे मोनसे इम्परटेन्ट टपिक जाना फैदों दिनैनि समाव। मानोना एक्सुवेलि बे आदामोननि न'खरा दिनै माबायदि दङ, बा बिथांमोननि न'खरनि स्ट्रागोला माबायदि। बिथांमोननि न'खरनि स्ट्रागोल होननानै बुङोब्ला बिथांमोननि फरायनाय लाइमोन फरायसाफोर दङ, बिथांमोननि न'खराव गथ' गथाय दङ। बिथांमोननि गथ' गथायफोरा दिनै मोजाङै फरायनो हादोंना हायाखै, मोजाङै फरायसालियाव थांदोंना थाङाखै, मोजाङै जादोंना लोंदों, मा खालामदों, सोरबा द्रप आउट जालांदों नामा फरायसालिनिफ्राय गाज्रि थासारिनि जाहोनाव बा न'खरनि गाज्रि हालादनि थाखाय, बेफोर सावगारिखौ जोङो नुगासिनो थायो बा बेफोर सावगारिया जोंनि बेरखांगासिनो थायो। जायफोरनि जाहोनाव दिनै सरकारा दिनै बिथांमोनखौ माबायदि स्टेप लादों बख'नो थाखाय, बिथांमोनखौ स्टेप लादों ना लायाखै। मानोना एकर्डआ जानायनि उनाव एकर्डनि लेखायै बा एकर्डनि बुंनाय बा एकर्डनि लिरनाय बायदियै बिथांमोना उदां जानांगौमोन एकर्ड जानायनि उनाव। दा एकर्डआ जानायनि उनाव बिथांमोना उदां जानो हायाखै, जायनि जाहोनाव बिथांमोननि न'खरनि हालादा दिनै गोबां गाज्रि थासारियाव। मानोना सोरनिबा गथ' गथाया दिनै फरायसालियाव थांदों, सोरनिबा थाङाखै, जायनि जाहोनाव बिथांनि गथायफोरा सोरनियाबा द्रप आउट जालांदों। बे मोनसे दुखुनि सावगारि जाना फैदों। न'खराव गथ' गथायखौ मोजाङै सोलोंथाइ होनो हानाया जोंनि बर' समाजनि थाखाय बा बर' समाजा जौगालांनो थाखाय बेखौ जों नाजागासिनो दङ गासैबो सुबुङानो, बा बर' समाजनि गासैबो गियानि गुनि बेक्तिफोरानो बा गासैबो जोंनि बर' रायजो राजायानो दिनै नाजागासिनो दङ गावसोरनि गथ' गथायखौ गोजौ थाखोसिम लांनायनि फारसे। नाथाय सावगारि नुयो माब्लाबा माब्लाबा मोनफा मोनफा सावगारि, जायफोरनि जाहोनाव बिथांमोननि हालादा न'खरनि गोबां गाज्रि जाना फैदों, जायफोरनि थाखाय बिथांमोननि गथ' गथाया दिनै फरायसालिनिफ्राय द्रप आउट जालांनायखौ नुनो मोन्दों। बिथांमोननि न'खरा सिलिंखार जादों। सोरबा दिनै फरायसालिनिफ्राय गावखौ फरायनायनिफ्राय जानगार खालामना दोननो गोनां जादों बिथांनि गथ' गथायफोराबो। मिजिं दङमोन बिथांनि गथ' गथायफोराबो, बा बिथांमोनाबो मिजिं दंमोन गथ' गथायखौ लानानै, जायनि थाखाय बेफोरबायदि एकर्डखौ बिथांमोना मोजां जागोन होननानै खालामदोंमोन। आरो जोबथेसालिनिफ्राय उदां जानानै न'खराव मेन टपिकआ बेनोमोन जे न'खराव बिमा बिफाजों रुजु रुमुयै रायजो जानाय। दा खोथाया जादों एकर्ड जानायनि उनावबो बिथांमोना दिनै जोबथेसालियाव दङ। सोरनिबा केसफोरा सलायबाय दङ, आरो केसफोरखौ हाजिर जानो थाखाय, केसफोराव हाजिर जानो थाखाय बिथांमोना रांनि गोनांथि। आरो बेफोरबायदि थासारियाव गोबां दुखुनांथावना खोथाया बेनो जे एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनै सरकारा बिथांमोनखौ माबायदि मेगनजों नायदों, बिथांमोननि न'खरा मानो दिनै सिलिंखार जालांदों, बिथांमोननि गथ' गथायफोरा दिनै मोजां गोजौ थाखोआव फरायनो लुबैब्लाबो फरायनो हाया जादों। मानोना बिथांमोननि बिमा बिफायानो फरायहोनो नाजादोंब्लाबो दा सोरनियाबा बिफाया दङ जोबथेसालियाव, आरो सोरनियाबा केस नांना दङ, जायनि थाखाय फैसा रां, मेन प्रब्लेमा रांनि थाखाय खैफोदनि जेंना जेथोनि राहा लामा गैयैनि थाखाय जेंना जेथोआव बिथांमोना दिनै गोलैनानै दङ। सोरनिबा गथ'आ दिनै फरायनो सानदोंब्लाबो मोजाङै फरायनो हायाखै, बबावबा गोजौ थाखोआव फरायनानै गोजौ सोलोंथाइ लानो सानदोंब्लाबो बिथांमोननि गथ' गथाया दिनै फरायनो बा स्कप मोनाखै। बेफोरबायदि दा बेफोरबायदि बिथिङाव नायनो थाङोब्ला जोङो बेफोरबायदि जुदि द्रप आउट जालाङोब्ला सासे फरायसाया, बा बिथांमोननि न'खराव जुदि सिलिंखार जालाङोब्लाबो जोंनि समाजाव गाज्रि आबहावाया नुजाया होमबा? नुजागोन, थारैनो नुजागोन। दिनै नङाबाबो सानसेबाबो उनफोरावबाबो बेफोरबायदि गाज्रि थासारिया नुजागोन। दा बेफोरबायदि गाज्रि थासारिखौ जों सुफुंनो गोनांबा, बेफोरबायदि गाज्रि थासारिखौ जों जुदि सुस्रांनो गोनांब्ला, जों मोजां जानाया जोंनि थांखि, आरो बे थांखिखौ जों जुदि मावफुंनो हायाब्ला जों माबायदि मोजां जागोन। बेनिखायनो दा सरकारा माबायदि
बेनि सायाव स्टेप लादों, बिथांमोनखौ एंगारनायनि ना बिथांमोननि सायाव जेबो सावरायाखै दिनै सरकारा। मानोना एकर्डनि लेखा बायदि दिहुननो गोनां बायदियै बिथांमोनखौ 102 आदामखौ जोबथेसालियाव जायफोरा दङमोन बिथांमोनखौ दिहुनगोन आरो जायफोरा केसफोर दङमोन हाइनेस नन हाइनेस बिथांमोनखौबो केसनिफ्राय उदां खालामना होगोन आरो न'खराव रुजु रुमु रायजो जागोन, गावनि गथ' गथायखौ मोजाङै फरायहोगोन, मोजाङै सोलोंथाइ होगोन आरो गावबा गावनो माबा मोनसे मावनानै मोजाङै न'खरखौ सलायगोन। दा बेफोरबायदि बिथिङाव जों नायनो थाङोब्ला दिनै जेबो जायाखै, मोनसेबो स्टेप आवगायनो लांनो हायाखै आरो सरकारा बे सायाव मा स्टेपखौ लादों बा माबायदि बिथांमोनखौ बख'गोन बे मोनसे गिदिर सोंनाय जाना फैदों। ना सरकारा बिथांमोननि सायाव खामानि मावदों ना मावाखै बे सोंथि। सरकारा जुदि दिनैसिमहालागै जुदि बिथांमोननि सायाव नोजोर खालामोमोन, नोजोर होयोमोन बा बिथांमोनखौ उदां खालामनायनि खामानिखौ जुदि मावोमोन, जानो हागौ बिथांमोना दिनैसिमहालागै उदां जाबायमोन। बिटिआर सरकारा जुदि खामानिखौ मावफुंनानै बिथांमोनखौ जुदि उदां खालामना होआब्ला बर' समाजनि गेजेराव माब्लाबाबो दावगानाय फैनाय नङा आरो जों गावफोरनि गेजेरावनो गावबा गावनि गेजेरावनो जोंनि मोनसे सुथुर बायदि सावगारि सोमजिगोन। बैजों बे नांज्लाय खमज्लाय आरो गोजोन होनाय सोदोबा जोंनि गेजेराव थानो मोननाय नङा बा थानाय नङा। बेनिखायनो जोङो बेखौ नोजोर होनाबो दिनैनि सरकारखौ खावलायो जे बिथांमोनखौ उदां खालामनानै होबा मोजां जायो। आरो मानोना जाय एकर्डआ जालांबाय बिथांमोननि सायावनो बिथांमोनखौ लानानैनो बे एकर्डनि लेखा बायदि बिथांमोनखौ जुदि उदां खालामोब्ला मोजां जायो। जियानो जादों मानो सरकारा बिथांमोनखौ नायदों आरो बिथांमोनखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामना होनायखौ आंबो नाजायो। मानोना नङाब्ला जोंनि हारिनि थासारिया गाज्रि थासारिथिं बोहैलांगासिनो दङ, दैथायलांगासिनो दङ। बैफोरखौ हमथानांगोन जों बर' समाजानो बा बर'नि साफ्रोमबो गेदेर गोलाव सुबुंफोरानो बा जोंनि बर' रायजो राजायानो। जियानो जाया मानो गासैनिसिमबो अननाय सिबिनायखौ मागो दाननि बावहरग्रोनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। आरो भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदोंबा लाइक एन्ड शेयार खालामना होबानो जाबाय। आरो भिडिअखौ नायनो थाखाय थेंक्स फर वाचिं, गोजोन्थों। जय बर' हारिनि खुलुमबाय।